Pada ang pulau kaitani koktai sanani sekarang suruhnya abuni jauh jeng terus kaitani koktai kanani bak tanai suruhnya sampai kaitani no ini sal kaham te kuruma sal ozora kaham semua rumah ni bagai ozora wo jengka buk ini koktai नवान समानि भाग जों थानाय दङ आयदानि सुबुं बायदि नि फानि कलकातानि फानबाय थानाय सुबुं फोरोंबायदि दैनि कम्पेयारनो जों नावै वान सगै बोखाव जबै बे आवनाव थिनांगौ सामगाव फांमानि बागै नों सुबुं बेबागनो नों नि हामारि रेडि बे अमायके नों नि कम्पेयारनो जों बुजिबै मानानि बागै नों सुबुं बेबागनो याफोर बुंनाय जिसुनि मोनसे माथाइनि 28 ni 16 ni simi 20 o jagani komono ang ombars ni university klaino ini dor bai kong sani ni wansuka जों oro naikangke जों jisubini sairi rok bai nukjangmani jisu thei hangai masamani pore paithak bo nukjangmani te o jagao naikangke paithak ni dagimung jibis dagilamani जों nuk abro tino ang ini wansuk lainai ang porinai जों o jagao suloni simi naikangke जों nugo sagri jisarok jisu thangdi hinai samani galilini ahatayo thangka borok bono nukheno khulumlaikya tamokhe baksa bokha udrumudru Engjaka jisu borokni thani phaiui borokno hai hini saka sukma ha bai singjani bebak phan ani yago yafarjaka aboni bagino thangdi sangsar gonangui bebak borokni thani thangui borokno ani sagri swnamdi pha sajlate pholagothani mungui borokno baptismo redi ang norokno joto dagima haike tongna bagui borokno phungdi phemuitonardi o mol paya sak ang norok bai mang tongo kaijin phokata porong sikai jang kalkam kaijin जों norok naikangke great commission bo humjago english hokbaike जों jisu bini sagri rok bai bini sagri jisa rok bai malai phuru o jagao tamo ongkha akok porosijak जों oro nainaikhangke omo mathai bini bijabo bo paithak jisu bini sagri rok bai malai mani abro oro seikya jisu tiasini bo sajak dong bini sagri rok जों Mathai 26 ni 31 ni simi 32 ajagao bo sajak dong jefuru jisu ni sagri rok bono yakari thanani sikang bo samani je ang galileo thei thangmani thangai pasamani pore galileo nok bai malai nai samani te amno karai bo swari rok Mathai 28 ni 7 ni 7 10 roko swari rok samani kok bujung jefuru aro hakoro mangkoro jisu mangkoro thangai jisuno naina thangpuru swari samani kok borok rikha tamokai bo galileo thang nok bai malai nai aro sanai tu borok jisuno ni samani kok aro malai ni जों अमाइखनो जों नायखांखे जिसु ख्रिस्ट bo bini sagri rok bai malainani okok skangono sajak borok kai galileo oro जों sagri jisarok jisu thangni hini samani hini sajak tongoro borok kai galili ahatayo जों oro sai no tebo जों नायखांखे oro o jisu bini sagri rok bai malaimani azora oro tamong khangkai aro mix emotion nuabo ajagao baksa angkatamoka jisur no nugui worship laikya haiki love laikya khulum laikya te baksa angke jisur no nugui bokha udrum khansau जों
सत्र बर नगो बर बन नुखेनो खुलुमलायखा तामोखे बाक्सा बखा उद्रु मुद्रु जाखा जिसु ख्रिस्ट थाङैबा सामानो गोबां मास बर' रक हयथ' खालामिया दङ हयथ' साइमिया दङ आबोनि बिथिङाव जिसुनि सागिरि रावबो दङ थमासम तामि बायखे बर' थैयै थाङैबा जानानै आकब आबो बर'नि थानिया सम्भबिया फेरकाइतनि थानिया सम्भब अमायखे जिसु थमास दङ बिनि अग्ले बते यासि सयनायनि निबो सामनि जों आमायखे बायथ'खौ थमास जिसु ख्रिस्टनो हयथ' खालामनि जों आकब उनु ते आमायखे न आ जरा गोबां मा बर' रक जिसुनो हयथ' खालामि आमायबो दङ आबन बगै बाक्सा उद्रु मुद्रु खानि सम जों अमायखे जों पाइथाक दिगो जों नायखांखे और ताम नखंखे जिसु ख्रिस्ट पाइथाकनि दागिलांमोनि जों तामोखे साग्रि सामनि कक ते तामोखे बाप्तिस रुइ फोरोंनानि कक तामनो फोरोंनानि कक ओमफ्राय जिसु ख्रिस्ट जे फोरोंलांमोनि आकबनो फोरोंनानि ते पाइथाको कायसे कक फोरोंनानि कक तामोखे आं नरवे mang दंनाय हिंसा आमोखे कक समायरमानि कक जों नमायखेनो जों नालेनो जों अरो आथ्र पदत जों तामनो फै जिसु बरंनि थानि फायै बरंनो हायनि साका जुगनो हा बाय संसारि बेभाग फान आनि यागो याफोर जाखानि अरो ग्रेट अथॉरिटी फान माने जतनसे फान कोटर याफोर जामानि कक सामनि जों जिसु ख्रिस्ट बकाय तोरतै बो बरफ ngै bahan बोथोरनि बरफ ngै वासे फैखायाव संसाराव फिया जों कलसाय एकनि सुल'नि सिमि नायखांखे जों गावनो फिसा नालेनो कलसाय एकनि सुल' आरो जों तामनो खुंखै तामनि हिनबा बबाइसे कायतर सुकनो हाबाय अ संसारनो जत मानैनो स्नामो माथाय रक हदा रक बुग्रा रक ते बखर रक बाय नुकजागिया फानो उंथुं नुकजागनाय फानो उंथुं बेबाग मानैनो स्नामो कायतर बिनि याक्तै बिनि बागै बेबाग संसारनो स्नामका अरो जों ताम स्राय नंखाय कायतर जिसु ख्रिस्टनि याक्तै बेबागनो स्नामखानाय सम माथाय रक बुग्रा रक बखर रक उंथुं नुकजानाय फानो नुकजाया फानो बेबागनो स्नामखानाय सम आबोनि बागै अ जागावो जिसु ख्रिस्ट तामो सांखाय जुगनो हाबाय संसारनि बेभाग फान आनि यागो याफोर जाखानि सम जिसु ख्रिस्ट बो साकफां बो संसार स्नामफोराव बो दङ जों आयंगो याफांगो नायखे जों नुगो फाइलि जों जिनि मांखसलखे बरक स्नाम लाय नोंनि कक सामनि ते आमायखे संसार स्नामनि कक आ जागावो आबो ट्रिनिटी ने साजागो आ जरावो जिसु दङ फासाजला फुला थार दङ आबो आरो कायतर सिमि फासिमि न आलादाखौ जों सिरांमया फासाजला फुला थार आकक न अरस सामनि तानि बायखे बो जिसु ख्रिस्ट बो साकफां बो संसार स्नामो आबन बागै बो आ फान मानानि उपजुक्त दङ संसार बाय जुखानि आ फान मानानि उपजुक्त बो आबन बागै अरो स्राय सावतामथे जुखना हा बाय संसारनि बेबाग फान आनि यागो याफा जाखानि साव जिसु ख्रिस्ट बो जोंहाय हायनो बरक सिनि आमाया तामोखाय बकायको जों आमो फैदो फायदे जों अरो नायखांखे आ फान जों गोबां कक बायखे जों सायमन गोबां कक दङ आबो तामो बिनि थानियाव आबो याफा जाखा सयतान मेजेनानि सयतान कक खानानै आ फान बो याफा जाखानि साव हिलिं बरक हामियानो हामरनानै आ फानबो बिनि थानि दङ जों आबो जों कथमा गाहाम बिजाबो जों नायखे जों नुगो गोबां मा हामियारावनो हामरमानि हामुसिनिया नायखे न बारो कटक फाइबानो जों थागमानि आ फानो नुगो ते तामोखै नाकारै माननाय आमा हाय फान जों नुगो जिसु ख्रिस्ट गोबां मा बरक न नाकारखा गोबां मा बरकनि सुंसक न नाकारखा फिया नाकारै माननाय साबो दं संसाराव आं केवनि सुंसक न नाकारै माया
Kaitorni thaniwo जों borok bebang sumsok gonan tauni bagi kaitorni dagimung model tomya a sumsokno ang keu nakre ang keuni sumsokno nung nakraja khani ang semia kaitor bai nung nakraja khado tapok huk akok ang semia tani bagi ke ang borok ang bo a sumsok rangno a sumsok no sau nakri mannai abo ke kaitor semisi Abon bagi जों naikangka nungu जों nugo Jikristo bo kabangma borokno sumsok nakraja khani samani ko botong Tani bagi seman ke bo sak phangno bo kaitorni bagi bo akok seman borok ke ang hai nung hai जों hai borok ke bo akok semangal kham Abon bagi जों tebo naikang जों nugo Jikristo ni thaniwo phan ya perjangmani bisingo tebo nugo ke bo जों no mothangai mannai amahai phan ya perjaka Teta moke sengsar bai cukhani bebak phan sukhao bo swari rok tei kubungma motai rok tamo sangkai hospital ni tin ni bais aro naikhe chungnugo bebakno bini kok khnawi matongnai ama hai phan Jikristo ni thaniwo yaprojak abon bagai o phan nungkha abo kotor abo kisasa limited ya abo phan Sengsar bai jukha hani sawaro जों amaike जों nugo tebo जों oro naikangke जों chini kaisa mission kotor dagi mani kok जों nugo tamo gabo sagri snamani ajoro bini sagri rongma bo samani tamoke aboni bagai no thangdi sengsar grangai bebak borokno borokni thani thangai borokno ani sagri snamni Jisukristo bini sagri rongno tamo sangkai sagri snamni saw Jisuni sagri khorok busuk जों semono kai 12 jona abri yagolo roksa thikya 11 jona tomani 11 jona tongo abni yagolo tamo khai kai bini sagri rongmo je dagi langma haikeno kobangma sagri snamka bini sagri rong tani bagi ke Jisukristo bo sakpang a dagimung kotor bo dagi langmani tamo dagi ingke sagri snamani kok जों noro sawo thangdi sawo जों bahage thanai tam bo bahage thanani kok sa ano khorosuk borok thangdi ni sakangke ang bor thanai bahage thanai tamni bagi thanai akok tongo amahage no oro Jisukristo bo dagi mani karon bo tongo tamo ke thangai tamo no tui thangai tamo no tlangai thanai akok bo tongo Tamlo tlangai thanai ke Jisukristo ni kok kothoma kaham no tlangai thanani kok sawaro te tamo ke sagri snamani bahage sang sagri snamai a kothoma kaham tamo sengsaro uma kothoma kaham tongmano khobor kaham tongmano chakri manani khobor kaham tongmano no khungo charai asai mani khobor kaham tongmano kaijang mani khobor tongmano kungma khobor kaham tongo pia a khobor kaham जों borokno mothangui maya abo chini bagi khobor kaham ungui mano khobor kaham to pia bo khobor kaham ni kok sa ke oro kothoma kaham Jikristo chini bagi sengsaro achai thikyabo thui khobjaka thangi basaka a kothoma kaham se borokno mothangnai a kothoma kaham borokni langmano morgeo kwanyani yakni jukhao langnai a kothoma kaham sari जों फार्स्ट चलन की एकनि पास आरो स्राय स्राय के ताम साहै पल आरो सामनि कक दङ तामनि होनबा जों कक बायसिमि कथमा काहामनो नरनि थानि तुबिया तामोखे फान बाय गला कथार बाय ते आबनो कुबुइ हनै सिसुकमा बाय से तुबुओ नरक बाय दं फ्रु जों बाहायके दं बुखा आबो नरक सायमानो abo norok ni kaham ni bagai se oro pol srai srai ke tesolon ki songo samani ke जों kothoma kaham sudu kok bai simi sawama haya tingo जों khukni kok bai sawai no kothoma kaham mapiro haipono a kothoma kaham abo kok siniya tamo sangkaro phan bai sawo
khola kathar bai te abo kubui ni sisunga bai tubu unso kotuma kaham abo kathri yado a kotuma kaham kathan chini kotuma kaham Kristo ni kotuma kaham abo kathan aro phan tongo te tamo ko khola kathar tongo te tamo sa ke kubui ni so जों दिनै मा सुबैनायखाय गोबां बर' खृष्टान हाबो तानि बाय खृष्टान हाब गोबां बर' गोबां मानिना हारमुङै मानो फिया गंबैखे खृष्टान हाबनाय रनि बागै खाय आकथमा गाहामनो खनावै पयतसावै bo jisu kristo poito kayo खृष्टान हाबो आबोनि बिसनि खाय बिनि लांमा साइजों बा आजे गदालो आबो हाय चिं चिं रेया आबो खा आकथमा गाहाम गोथां फान दंमोन बागै आबो बस लाइजागौ चिं चिं रे आबोन बागै गोबां बर' जुदिनो आकथमा गाहामनो कुबैखे बुजियै यासगै माया खाय गोबां उसलमा रबो जोंनो जेफोर टेक्ट फायो बियाल फायो साफारिं फायो आजरावो पयतो याकारमानि जोंनो जों नायखांखे जिबि सनमो जोंनो बिनि सागिरनो मोननो बनि लांनो गोबां मा सादो मु टेक्ट फायमानि जोंनो जिसु खृष्ट बो पुरुष कान्ता बुजागि बथा जागौ बिनि कुनु सायखरै बिनि साग्रि रो गोबां पुरुष कान्ता बुइ बथा जाका हलं फितारि बथा जाका उल्टा के पुरुष खाजदागि बथा जाका तामनि बागै इंखाय अ कथमा काम जिसुनो पयतो फायमानि बागै बिनि ककनो प्रचार फायमानि बागै ते कुनु बनि दुसक्रि आबोन बागै खृष्टान चिनि लांमा के तंथसा तो थानि आ लांमाया तामोखै जराव चिनि दुखु कष्ट फायनाय जराव हानिया जाया फायनाय बेमुख हानिया फायमानो जों आ जराव जों बाहायके चिनि पयतो प्राका तंगाय आवसि खृष्टान हामनि यागुलो हामियामं तंखा आं खृष्टान हामि हानिया सेंसिब्ला आंदि हरि बमानो साइमि आबो निनि बागै काइटोनि मुसुमा ताम साइमि आबो जों निनि पयतो न आम जगै फाना नाय मानो जों जबनि लाइफमाव जों नायखो जों बिनि बेबा कमनि बेबा पाइखा माल माथा तमनि जे दोन सम्पद तमनि खायफाना बोताम का बिनि पयतो बो काइटो न याकारिया आ पयतो सनायो आबोन बागै जों नायखांखो अरो आ कथमा गाहाम फलक थार ते कुबुइ बाय हिसाव अ कथमा गाहाम अबो थिं थिं रे जिबिस तो थ्री थाङि बासाखा अबो चेंगरा हंके जों काबो अमायके तंमा रेगला अ कथमा गाहाम खोनाथानिउ काइटोनि फला दंगौ काइटोनि फला कथार सुबाव जोंनो सोलायनानै सामसाब लायके काइटोनि फला सायाव जों साक जों के उसलाय जगमे जेसेपन आं तुगुदि आसुंसक न जों तुकमा बाया आबो सोलाय जगमे बो बाय सोलाय जगमे कथमा गाहाम न पयतो खाय जिबिसर पयतो खाय न बिस्तिसिमिसे आमो सिमिसे बर' न मथांनाय बर'नि सुंसमन नागारनानै आ कायसा लामा जों अमायकेनो जों अरो नायखांके जों बाहायके साग्रि स्राननाय आ पगबो साजा दङ तामोखै हुइला ताम साके फालसाजला फलकथानि मुङै बर'नो बेप्टिस्ट मरदिन साव ते पाइथको ताम साके आंनावनो जतो दागिमा हाय तंना बागै बर'नो फोंदि कायनिको दङ कायसाके बेप्टिस्ट रेडि जों पयतो फायने बर'नो जों बाप्टिस्ट रै बायमानि यागुलो बचिनि सामुं दङ तामोखै बनो फोंनानै नांनाय जों मथानि दिगन हायको पास्टर बा जे फोंनाय जों बनो जिसु खृष्टनि पग बायके मा फोंनाय सुरु खृष्टान सामका बायके आमतिया तामोखै बिनि कक थाइबाय जों बनो माति सानाय बिनि पयतनो मारा होनाय आबर बागै जों खृष्टान दखंखै दिनै पयतोके मिशनारि फेथ नांगौ जों बर'नो बाहायके आं गोदोना आं काइटोनि कक थाइ न साइबांखा बा आं बर' बिनि कक थाइ न बुजिखा कथमा गानो बुजिखा आं ते खरसा बर'नो बुजिया बर'नो मा बुजिया नाय आबो सुदु दिको रो पाक्सनि सामुसिमिया आबो जतो पयतो फायनो सामु साना थांखांके जों जतो पयतो फायनो
जों जिसु ख्रिस्टनि साग्रि आबोनि बागै दिनै खालायदि तामोखाय जिसु ख्रिस्ट ताम दागिलांखाय बिनि साग्रि दङ आं जोंमा हाय आंनाव जत दागि मा हाय दंना बागै बरनो फोरनिनि साव जिसु ख्रिस्ट बिनि साग्रि दङ दागिबो बिनि दागि मा हाके फोरमा तै दंदिनि साव आमा हाके बिनि साग्रि दङ ते अयनो गुबुन पयतो खायने दङ bo ama ikeno dagi ama ikeno phungo ama ikeno apo to phane robo oino poi to phane robo phung thai ama ikeno bini samo wari no abun bagai जों wan songna nango khoroksa poi to phainai ani samung tamong kai bini kok thaino sanani khoroksa no poi to ragarnani awsai ang jes darba to ang jes sampan khaido ang no kungis tikane khaido आं सरकारनि चाकरि खानो खायदों जेसेबां खायदों परिफोरा दं थं सिगला गेबा हेबन जिनि सामु गायसना दंनाय जतनि बगिनि सामु आबो आमो तावके कायदिन गनो सानि जों आमाके जों नायखांके जों अरो कायनि कक जों नुगो गायसा तामके बाप्तिस रुइ रनानि ते कायसाके बिनि कक थायनो सामनि मते बिनि दागिमा मते दंगै जिकिसनो सोंनानि ककसो bini karakter jikisto boma hige thinglang ka boma hai tongini saka awno seungnani kokso jungno tamo sangke Christ likeness Kristoni tong kosolke tongini so jung bahige tongmanai ani sangni phanbai ba ani wansuma bai tongai mano maya kaisano tongnani lama tamo kaideni kok saibe कायदिनि कक थायनो जों जेसे परिबो कायदिनि कक थायनो जों जेसे सोलोंगो जेसे जों मुदु खायो आमसुगनो जों बिनि मुसुखै दंनि माननाय बिनि दागि मामदे दं माननाय आबन बागै जों सालब्रुम जों कायदिनि कक थायनो परेनि न सुर परिमा बायसिनिया जों मखस्थर खायमा खाते बिसाव कायदिनि कक थायनो तांसा खाबन जिनि ख्रिस्टान जिनि सामुं दामोखाय बिनि कक थायनो सोलोंनानि आवसो आं ख्रिस्टान माने 10-15 बोसोर काका हेबन आं कायदिनि कक थाय मखस्थ कायजों सरै ओंखाय आबो लाइके जिनि बागै साक्सांनि बागै आबो दुरबल लायो आबो बागै आं परिमे एफनंथ आं खानामा बाय आबोनो मखस्थ खायमा का आबो बेलेग काहा आबो बागै दागि माने तामो दागि लांके बिनि कक थायनो फोरमानि मते आबोनो जोंलायदि बे आबोनि मते दंनि आमायके दंकेनो जों जिसु ख्रिस्ट जे दागि लांमानि जिसु ख्रिस्ट बमायके दंलांखा आमो हाय जों दंनि मानाय जों सामुं बिजाब्रावबो जों नायके दुइनि 41 सिम नायके नुगो जों आजरावबो पयदो फायनाय रक बमायके कायदिनि कक थायनो सोलोंलायमानि कक साग्रि रक फोरोंलायमानि कक कायदिनि कक थायनो चुकुजुगुकै सोलोंलायमानि कक जों नुगो आमायके जों मथारावबो जों सोलोंलायमानि जों आबो नुगो जों आबो जों आमायकेनो पयदो फाय जों दंलायथाय जों गुबै साग्रि हायके डिसिपलशिप नि नांगौमानि सामुंखायावबो जों बाप्तिस नानानि नांगौ बाप्तिस नानि नांगौ तेकासाके बिनि फोरोंमुंनो जों सोंनानि नांगौ आकब जों अरो सामनि जों स्राय नांगौ जों सावै मानो जों अरो दागि माने मते हिंके जिनि बागै जों बर' जों बिनि ककफोरावनो सानाय हिनि सायमान जों बाक्सा जिनि बारासिनि जों खानाखोनो पायो आन्दै बुंनि सिगौ बा जिनि द खारनो जों बिनि ककथाय पिखेनो पायो आमो हायनि बुसैनो बाक्सा फिया आमो हाया जों प्रथमा गाहाम आबो कायसा दफानि बागै सिंबोया इजराइलनि बागै सिंबोया आबो जों नुगो बाइबेलाव जों नायखे जों नाम नुखे इजराइल न कारै बुकमा दफा ओ बिनि ककथाय पिरजामनि कबो जों नुगो जों बिनि सागिरि रक न जिकिसनि सागिरि रक संसार गोनाङै बिनि ककथाय पिरमानि नुगो जिनि इन्डियाव फायमानि बो जों सायमान बिनि सागिरि थमास अमायकेनो जों अकथमा गाहाम अबो कायसा जागाव दंनानै आमो सिमिया कायसा हानि बागै सिमिबोया तो संसार गोनाङै बेबाग जागाव जों जिनि पारासिमि जों कायदेन कक नाय मोथां जाखाय पाइका आमो हाया जिनि गुमुरसिमि जों खोनाखै पाइका आमो हाया तमके बेबाग जागाव जों सामुंनि एकनि आदर जों आरो तामुसा जों नायलाय सामुंनि एकनि आद जों आरो तामु नखै फिया बा फलक थार नरक न कबल फायफ्रु नरक फानमानो हाके जेरुजालेम जुदिया
bai samariya ganange bebak tor paithak jora norok ani bagai kok saun oros srai ke sau tamo kai जों जेरुजालेमनि परे जुदिया मो कायसा जागानि ते कायसा माने जागा एरे आमाके सामानि को जोंनो जुदिया बाय खांके आमोके आबनि आमोके सामरिया आमो कुबुनि दफा सय के आमाके तम सांगे फिया हाक्टर पाइ थाक जरा नरक आनि बागै कक साउ अमाके जों साजरि दंमानि को बनो जों दिनै निउजिलेन्डनि मिशनारि रक दिनै फ्राव फाइ कक बिरमानि नुगो आमेरिकानि बर रक फाइ बिरमानि नुगो bolong फाइ बिरमानि नुगो जोंमा बर कक फाइ पिरै अस्ट्रेलियानि मिशनारि जों थिमानि नुगो ओरिसाव बोथा जागो ओकेबो आपथानाय रनि बिसिंगो जेल सदनाय रक खरकसा फियक जामनि जोंनो बाजारं दल बर तामनि सामनाङै बर दिनै इन्डियाव फायगोन अर फायै बोथा जांना नांखा बनि आरो दङै बर आरामखौ दंमा खामो फिया ताङै फायगे आ कथमा कामनि बगै सै आ कथमा कामनि बगै फायो बर अर बि फायो दङ सामु खायो सुसाल वाक खायो बिया दिसा जाग्रंनो बर ट्रिटमेन्ट फायमनि जों नगो ग्राहाम सेन बिनि मते बते बिनि साजला खरनै बर गारिबो खायो हर सगै बोथा जागो हानि बागै हिंगे आ कथमा कामनि बगै जिक्रिस्ट चिनि बागै बसी सुमसोनि बगै बुथैका आबो जों मागोनां समान दिनै रोथाय बरै ग्लांखा आबनो जों जदिबो कबुइ खे पयतो खाय जों वाच बि मा खांखै दिनै बागै मुंसाफोर केबो बे फाया जों सादक मुं टेक्ट भाइखौ आबन बागै अरो जों ताउनो खै दिनै बागै जागा लिमिटेड जागा याबो आबो एरिया कोडमा संसार गोनां संसार पाइथाक जरा हिसाव कायसे दफा ते कायसे दफा फनका वान ताबुतिनि 10 फनका अय दफा वानका बेबागनि बागैनो आव कथमा काहाम जों नांगौ जों सारायनाय नांगौ आवसे जों अमायकेनो जों अरो पाइथागो जों आं पाइथागो थांसिनाय जों पाइथागो नायखांगा ते कायसे कक समायरमनि जिसुस माइन कक साइक्लांमनि अरो जों नो तामोखै अमल पाय साक आंगर वेमां दंगो हिसाव अको जों समाय गोजामाव नायखे जों नुगो तामोखै मुजेस नो काइटल कक सामानि आं नु वेमां दंगो जोसुआ नो सामानि बो जोसुआ एकनि पास अमाखि इजराइल नो सामानि आइजिया 41 नि 10 आको बैस सलाय जाबो आं नु बै दंगो जों अरो माथायो जों अरो पाइथागो जों अपक नुमानि तामोखै जिसु ख्रिस्ट मलपाय सात जों वेमां दंनाय असमाय अबो जिं रायाबो अमो ताउबो दंगै दं आमन बागै जों जिसु ख्रिस्ट बिनि सागिरि दङ अपक सालांमानिबो दङ आमोखै मलपाय साक जरा आं नरवे मां दंनाय अक समाय जाब आबन बागै जों जिनि बागै जों बयतो फायरनि बागै खाटुंनानि कक अबनो जों कोनो दिनो जों साइसं सुरुखुनिया काइटल जों वेमां दं जों आबो बयतो फायदों बियानि जरावबो टंटंनि जरावबो बेबाग जरावनो जों बाक्सा दं बिनि अकप समाय रजाक अमो कोतर मलपाय साक आं नरवे मां दंगो हिसाव आं बागै चिंतिनि अबनो चमन सुलाय जों ओ ग्रेट कमिशन हायगेबा ओ दागिलांमानि अबो कि बिनि सागिरि रंनि बागै सिमि दाबो बिनि सागिरि रंनि दागिलांखा बर फायखा आमा हायदा जों जुदिना आमा हायनि वानसु दंखाय आबो बुल नाय अरो ताबुखे
जों मथारौनि बागैसे आ सामुंनि दं ब सामुंखाय बिनि गंनो बिनाय जों मथाव सामुं खायनाय रं पास्टर रं जतनि बयद खायनाय रं जतनि बागैनो अ सामुं अमुक कायसा आबन बागै जों दिनै चार्चनि मिशन तामुंनो नांगै जों सागिरि सिनामानि आवसे जों हाय क्रिस्टियान सिनामानि आमु सिमिया आमुया हाय क्रिस्टियान सिनामनो का पाइखा जोंनो तामुं दागि इंके सागिरि सिनामदि नि साव जोंनो कन्वर्ट खायदि खायके पाइखा आमाया जों नुगु जरा जरा हाय क्रिस्टियान सिनामनि बागै जों दलायु क्रिस्टियान सिनामनो अलोखे बोनो काम के सय चामु सय फुरुंगिमि आंखाय अलो देरावनि को जों खनाव आबन बागै जों सीरियस के बखा बाय खायो अ सामनो खायो नांगौ जों मथारखौ दिनै पास्टर बेबागनो जों अ सामुंनो खाबाय खायै जों खायनो नांगौ तामु सामुंखाय बिनि पकनो बिनानि सागिरि सिनामनि पक जों अर नायखेंखौ अर जों पकनो जों नुखाय सागिरि सिनामनि पकनो जों नंगौ आबन बागै दिनै मथानि अ ग्रेट कमिशन गाबो दिनै मथानि सामुं जों पकथेग्रै अ ग्रेट कमिशन है के बा अ सागिरि सिनामनि अ पक दिनै मथानि मिशन जों आबो पकथेग्रै के आं आपसनो ऑफिस सामने बिजली खाई कायदे पक थाई सामने बिजली खाई कायदे जमा हाय खोता के हमें